जों जेरावहाय सन्दनि न'आवबो थाङाखै आरो जों सन्दनि मानसिबो नङा जों सन्दनि न'आवबो हाबहैयाखै आरो जों इउपिपिएलनिसो मानसि जों जेराव बिपिएफखौनो सैयाला जों मारै जोंखौ बिपिएफनि होननानै ससियेल मिडियायाव हगारनांगौ बेनिखायनो जों खावलायो जाय मानसिया बे फट'खौ आपल'ड खालामदों रिमुभ खालामनांगौ आरो मोजां कमप्रमाइस खालामनानै रायजो राजानि सायावहाय बेखौ नों भाइरेल खालामफिननांगौ। बिसोर हिनजावफोर नै बिपिएफनि हिनजावफोर रिक्सा गाखोनानै फैसा होआखै नै भारा लायाखै इ रिक्सा गाखोनानै बिसोर नै रायजोफोर नाय बिपिएफनि हिनजावफोर नै रिक्सा गाखोनानै फैसा लाङा नै बिसोरो सन्दनाव फैसा बिनफैदों बिसोरो बिपिएफनि सन्दनाव फैसा लांफैदों नै बिसोरो नै बेलाय रायजोफोर नाय ससियेल मिडियायाव आंनि नामा फुनजिखा नार्जारि आं मावफानि ओमफ्राय बे आब'नि नामा जिनिफा इस्लारि जोङो सानैजों बेंटलाव थांदोंमोन फार्स्ट टाइमाव बेंटलावहाय जों गथ'फोरनि लेखाखौ नागिरदोंमोन मोनाखै ओमफ्राय मोनैखायनो जों सापागुरिसिम थांदों सापागुरिसिम नागिरहैनानै ओमफ्राय नागिरलाबायनानै जों सासे दखानावहाय सासे आइजोनि दखानाव जों साहा लोंनानै थांफिननायसै होननानै जों फैफिननाय समावहाय माबायाव मा होनो बै बेंटल गेटआवहाय जोङो सापागुरिनिफ्राय माबासिम बेंटल गेटसिम जोङो 10 थाखा सिगां बुंदोंमोन ओमफ्राय 20 थाखा होनदों जों 10 थाखा लानो थिनदोंमोन भाराखौ अट' रिक्साखौ ओमफ्राय बियो 20 थाखा लादों जोंनिफ्राय माबासिम मा होनो बेंटल गेटसिम 20 थाखा जों गाखोना फैखादों ओमफ्राय जों फैसाखौ क्लियार होखादों होनानैहाय जों दसे नेथ'नायावहाय सासे अट' रिक्सा सालायबोनानैहाय सानै आइजोखौ लाना फैदोंमोन बे आइजोफोरखौ जों सिनाया बिसोरो जोंखौ नुनाय समावहाय नानि मुमै थाङा होनदों जों काजलगावसिम थाङासै होनदों माने जोंबो ट्राफिक बायदिखाय जों थाथ'दोंमोन थाथ'नाय समाव काजलगाव होननायखाय जों गाखोफैदो होननाय समावहाय जों दामखौ सोंदों बे ड्राइभारनाव बेसेबां लायो काजलगावसिम होननानै 100 सानैजों 100 होनदों 100 होननायखाय जों गाखोला नोंसोर थांदो होननानै जों ओंखारनानै थाबायदों ससे थाबायहांजाला बे आइजोफोरा फैसाखौ होदोंना होआखै जोंबो थांले होननानै जोंनि उन दफं सिखारनानै गोख्रै हान्थिनानै जोंनि सिगांसो थांलायबावदों बे समाव बे माबाया बे अट' सालायग्राया होनदों नै बिपिएफनि आइजोफ्रा सन्दनाव फैसा लांनो फैदोंमोन अट' रिक्सा गाखोनानै जोङो फैसा होआखै होनदों होमब्ला जों बिनि रिक्सायावनो जों गाखोनो मोनाखै आरो जोंखौ सन्दनि न'आव थांदोंबो होननानै प्रुफबो होनो हाया माबोरै जोंखौहाय ससियेल मिडियायाव भाइरेल खालामखो नै बिनि थाखाय जों दुखु मोननानै जों दिनैहाय बे उगुरि प्राइमारियावहाय जिरायनानै बे बाथ्राखौ जों सावरायलायदों जाय मानसिया जोंखौ फट' खेबनानै भाइरेल खालामदोंमोन बे मानसिया जोंखौहाय निमाहा बिफिननांगौ जोंनि सायाव निमाहा बिनानै जों जेरावहाय सन्दनि न'आवबो थाङाखै आरो जों सन्दनि मानसिबो नङा जों सन्दनि न'आवबो हाबहैयाखै आरो जों इउपिपिएलनिसो मानसि जों जेराव बिपिएफखौनो सैयाला जों मारै जोंखौ बिपिएफनि होननानै ससियेल मिडियायाव हगारनांगौ जाय मानसिया बे भिडिअखौहाय भाइरेल खालामदोंमोन आपल'ड खालामदोंमोन बे आपल'ड फेसबुक माबायावनो नोङो जोंखौ ओङामोन ओरैनो आं भुल बुजिनानैहाय बिसोरखौ होफ्राङा जादों बै सानैयासो बे सन्दनिफ्राय फैदों ना मादोंमोन बेखौसो मोजां सोंनानै बेबायदि होनांगौमोन नाथाय जों इउपिपिएलनिसो मानसि जों सन्दनि न'आवबो जों थाङाखै बेनिखायनो बे माबाखौ रिमुभ खालामफिननांगौ आरो रिमुभ खालामाब्ला जों बे माबाखौहाय फेसबुक पेजाव नोङो निमाहा बिनांगौ बिसोर नङामोन होननानै जुदिबा बे नोंनि फेसबुक पेजावहाय नोङो निमाहा बिनानै फेसबुकआव हगारफिनाब्ला जों नोंखौ आयेननि राहा लानाय जागोन।